Hello लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय and welcome to my YouTube channel फिन खनसेबो आं दखनानि भिडिअ लानानै फैबाय दायो नन ब्रेन्ड दखना आरो बसुमतारी दखना नोंथांमोनखौ देखायगोन आङो स' नायलांबाय थादो दिनैनि निउ कालेक्शन दखना नोंथांमोनखौ देखायगोन आङो स' नायदो गांसे देखायनोसै आङो बे निउ कालेक्शन नन ब्रेन्ड दखना लोगोफोर नाया नाय बियो दखनाया लोगोफोर गरमावबो गाननो मोजां आरोना लोगोफोर एकदम जोआ बिराद मोजां कम्फर्टेबल नाय बे फास्रा बे दखना लोगोफोर नाय दखनानि आगरखौ नाय ओरैबायदि समायनाखा नोंथांमोना नुनानै लानो लुबैगोन स' सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनो लोगोफोरनो फास्रायाबो बिराद मोजांखा दायो नेक्स्ट कालेक्शन लोगोफोरनिया बेबो नन ब्रेन्डआनो लोगोफोर बिराद मोजां कालेक्शन कालार आरो डिजाइनफोराबो बिराद मोजां आरोना नैबे फास्राया बे दखना नोंथांमोनखौ देखायनो आङो नैया दखनाया इयो लोगोफोर ओमफ्राय फास्राया नैयो नैबे फास्रा नाय दखनाजों फास्राजों नाय आं नोंनो समायदो आरो नोंसोरजों मानो समायनाय नङा ना सिख्लाफोर नाय जि मोजां वाव इटखा लोगोफोर नन ब्रेन्डबाबो बिराद मोजां दायो लोगोफोर बेफोरो गासैबो निउ कालेक्शन लोगोफोर थाबैनो लांफैदोल' निउ कालेक्शन नोंथांमोनखौ देखायबाय थादों आङो बिराद मोजां नैबेथ' एकदम रानि पिंक आरो सलेटखा नैया बे रानि पिंक बिराद मोजांखा नैया फास्राजों दखनाजों लानानै देखायबाय नोंथांमोनखौ नैया नाय नैबे दखनाया एसे खाथियाव देखायनो लोगोफोर नाय आगरफोरा नाय जि मोजां खायनो एकदम माबा फास्राया बिराद मोजां आरोना कुल नुगोन आरो जायगाना हिटखा नांगौबा लांफैदोल' आरो अर्डार खालामनो हागोन अनलाइनबो बिराद मोजां नुखायो निया बे दखनाया बेखौ लाबाय आङो ओमफ्राय फास्राया निया फास्राखौबो लानानै देखायबाय फास्राजों दखनाजों मादि समायना नोंथांमोनखौ नायना ला गावबा गाव कालेक्शन नालाय गावबा गाव सेलेक्टिभ दखना लायो निया मोजां खाथियाव एसे देखायबावनोसै आंनिया वाव फास्राखौ नायदो निया फास्राया जि मोजां आगर ना लांफैदोल' ओमफ्राय नेक्स्ट नैया मोनसेखौबो बासिगौ हाया आरोना लोगोफोर गांसेबो बासिनो हानाय नङा नोंसोरना लाजोबनो लुबैगोन आरोना ओरैबायदि कालेक्शन देखायगोन आं दिनै जास्ट फैदों बेफोरो नैया हिटखा नाय फास्रा लाबाय आङो दखना बियो वाव नैया सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनो लोगोफोरनिया अर्डार नाव लांफैदोल' दखानाव फैनानै ओमफ्राय दायो नन ब्रेन्डजों लोगोसे बसुमतारीबो देखायनोसै आङो बसुमतारी ब्रेन्ड बियो नन ब्रेन्डनिफ्राय एसे दाम जागोन नोंथांमोनखौ देखायनोसै आं बसुमतारी फाइनालि बिराद कम्फर्टेबल होनना खोनादों आरो बे दखनाखौ जाय लायो बेयो कमप्लेन फैया जि मोजांखा निया दखना इयो बिराद कुल आरोना ओमफ्राय गाननोबो बिराद मोजांखा गुसु मोजां क्वालिटि ओमफ्राय बारा दामबो नङा प्राइसआबो रिजनेबल प्राइस आरो नोंथांमोना लानो हानाय नङा
सि मोजांथारनिया वाव नै एसे खाथियाव देखायना होनोसै आं आगरखौ नाय बिराद मोजां आरोना फास्राया बेनो लोगोफोर नायदो जायगानो बेखौ वाव थ' गोबाव दा खालाम लांफैदो थाबैनो आरो नेक्स्ट बसुमतारी देखायनि आङो थामखौ नन ब्रेन्डखौथ' देखायबायनो आरो देखायबावगोन आं नन ब्रेन्डखौबो बसुमतारीखौ देखायलायनोसै बोरै ये दख'नाया लोगोफोर बसुमतारी बेबो बसुमतारी दख'ना बे फास्रा लोगोफोर बे दख'ना नायदो आं गोजानाव थांनानै एसे वा आंना उदै गिदिरबाबो समायना नुदों आरो ना आंखौनो समायदो बे दख'नाजों बसुमतारीजों नाय सोरनि खाफालाव दङ लांफैल' वान पिसल' लाखिदों बेखौ आं बिराद क्राइसिस दख'ना इयो नैया लोगोफोर बिराद मोजां कालार बियो देखायनोसै आं नाय वाव कालारा बियो वाव बसुमतारी बियो नैया लोगोफोर बियो दख'नाया नैया नायदो ओमफ्राय फास्राया नैया ये फास्रा लोगोफोर ओमफ्राय ये दख'ना नाय एसे गोजान थांना देखायनोसै आं नोंथांमोना मबाइलाव फुटलाला नुनो हागौ खिन्थु रियेलाव ओरैबायदि हिट कालेक्सन इयो सोरनि खाफालाव दङ लांफैदोब्ला बेखौ वान पिसल' नुनानै दङ नोंथांमोनखौ नेक्स्ट नैया बेबो बिराद मोजांखा नाय लोगोफोर नै नाय बे दख'ना ओमफ्राय फास्राया नैया जेनेबा खस्थ' जायोलै खनबाय थादों खनलाय देखायलाय ना नैया खनलायो एसे गोजानाव थांना देखायनोसै नोंथांखौ नाय वाव बेबो बसुमतारी लोगोफोर नायदो खाथियाव जि मोजां जिरि जिरि कालार आरो ना आगरा सरि कालार नङा आगरा वाव नैया दायो फैलायनोसै आङो आरो मान्दार हेन्डलुमनि निउ कालेक्सन लोगोफोर बियो मान्दार हेन्डलुमनि निउ कालेक्सन सफैदो लोगोफोरनिया नोंथांमोना नुदो इखौ हेलेनाया गाननाय स' बेखौ आं देखायनोसै बे कालेक्सनखौ मोनगोन नोंथांमोना एभेलेबल खुनु टेनसन गैया नैया ओरैनो नाय बियो दख'नाया लोगोफोर मान्दार हेन्डलुमनि लोगोफोर बिराद मोजां क्वालिटिजों बानायो बिसोरो नैया ओमफ्राय गाननोबो बिराद कम्फर्टेबल आरो ना लोगोफोर नोंथांमोना खनसे गानना नायदो ओरैबायदि मोजां मोनगोन बेखौनो दिख्लिबाय थागोन खोमा नाया एसे गोजान देखायनोसै आं नैया ओमफ्राय एसे आगरखौ नायना ला खाथियाव नै वाव थिगखा नैबे फास्रा नैबे दख'ना लोगोफोर बिराद स्टाइलिश नुगोन आरो ना लोगोफोर जायगानो बियो थिगखा गासिबो हाया बेफोर नन ब्रेन्डआव फैलायबाय नैया नन ब्रेन्ड फैलायबाय निउ कालेक्सन बेफोरो मेगन मिसिबना लानो हागोन ओरैबायदि मोजां कालार सायख'आबो जागोन फैनानै दाबादब नायनानै लांफैदोल' लोगोफोर नैया दख'नाया बियो ओरैनो गाननो एकदम सेरेरे आरो ना नन ब्रेन्डफोराबो जि मोजां नैया लोगोफोर नायदो वाव बेयो नन ब्रेन्ड लोगोफोर फास्रा दख'ना बिराद मोजां नुदों आरो ना जायगानो लायो थाबैनो अर्डार खालामदो MM स्ट'राव लोगोफोर नेक्स्ट नैया फास्रा आरो दख'ना नैया नाया वाव कालेक्सनाथ' बिराद मोजां मोजां देखायदो लोगोफोर नोंथांमोना अर्डार खालामो ना खालामा दा बेयावसो जागोन खोथाया नैया लोगोफोर एसे गोजानाव थांना देखायनोसै आं जाय लायो ओरैबायदि समायगोन आरो ना लोगोफोर एकदम सरस्वती बायदि नुगोन आरो ना जायगानो नेक्स्ट नैया फैलायबाय जोंना नन ब्रेन्ड बेबो बेथ' आरो बुंखा नाङा डिजाइनानो जि मोजांखानिया
कालाराथ' हिटखा नैया डिजाइना बिबारा ओरैबायदि मोजां मोजां बिबार होदोनिया औ गावनि मेगनजों नायना लाङोना ना अनलाइनावनो आंनि भिडिअखौ नायनानै स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना लायो बे नोंथांमोननि गोसो बिराद मोजां मोनगोन आरोना लाबाबो खुनु प्रब्लेम गैया आं बिराद मोजाङैनो पेकिं खालामना हरगोन ओमफ्राय लास्ट नङा दंबावो बेखौ आं वान पिसल' आरो लोगोफोर बेखायनो लास्ट होनदों आङो बेयो वान पिसल' एकदम क्राइसिस कालार आरो बेबो नैया वाव itu pastra ya iya pastra जों दख'नाजों लुनाय खाथियाव नायदो लोगोफोरनिया जि मोजांखा जा मोजां मडेलिं बायदि देखायबाय हादों लोगोफोर नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामना जाबाय लोगोफोर नाय आरो नोंथांमोना सानना नायदो बेफोर दख'नाया आं बायदि पेटाटला राखाव हुवादोनो समायदोबा नोंथांमोनथ' इमान मोजां सेरेरे मानो समाया जानो हिटखा नैया दख'नाया नै बेबो नन ब्रेन्ड लोगोफोर नैया फास्रा ओमफ्राय दख'ना एसे खाथियाव देखायनोसै आङो मोजाङै नायना ला आगरा जि मोजां मोजां खानाया जिरि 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 ना भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन आं एसे स्पिड बानायनोसै बेखौ आं देखायखाबाय ओमफ्राय लास्ट बेखौ देखायनोसै आं बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै नोंथांमोना जा देखायदो बेनिफ्रायनो सायख'नानै सेलेक्ट खालामना लादो आरोना लोगोफोर आसा खालामो बयबो गांसे गांसे लागोन आंनि भिउवार्सफोरा आंखौ जुदि अनोबा बयबो गांसे गांसे अर्डार होगोन आरोना लोगोफोर आरो जाय आंनि बयस लोगो नोंथांमोनाबो गावबा गावनि न'खरनि बिब' बिनानाव बा गावबा गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डफोरखौ गिफ्ट होनो हागोन लोगोफोरनिया वाव जा मोजां लास्ट बेनो बेनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै खाथियाव नायदोंनिया वाव जोब्बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना जाय बिथांमोना लायो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच इननि खुलुमबाय